आङो दिनै एसे थाब लाइभखौ फैनो नाजाबाय आरो दिनै आंबो दहाय फुङावनो खामानियाव थांनाया दिनै आंनाबो एसे थाब गबोबाय नालाय दिनै लाइभखौ जों थाबैनो फैनो मोनबाय आरो ओमफ्राय बेहाबो दिनै सुथि लाखादोंमोन नालाय सुथि लानायखाय दिनै सानैजों थाब फैनो मोनबाय आरो लाइभखौ नोंथांमोना बुंबाय थायोमोनना जोंखौ एकदम बेलासिद्रायो मोनाद्रायो होननानै ना जों दिनै थाबैनो फैबाय आरो जों थाबैनो फैबाय नै दायो जारलासो कमेन्ट हरजायानो मायाव कमेन्ट हरजाया आंखो बे माथो कमेन्ट हरजायालाय अन खालामखाबायना कमेन्टआलाय रावबो फैथ'वाखै दा मानि नायगासिनो आङो लाइभ बबे लाइभखौ नायखो बे जोंनिखौ हरलाय बिनि नाम्बारखौ हरलाय नै दासो नायदों खोमा मालाबानिखौसो नायदों बे मालाबानिखौसो नायनानै दं नै दिनै बिराद थाब फैबाय दे जों लोगोफोर दिनै एकदम नोंथांमोना दि बुंबाय थायोना जोंखौ थाब फै होननानै बेनिखायनो बिराद थाब फैबाय आरो थाब फैथारबाय दिनै एकदम जल्दि फैथारबाय आरो हाथार खालामोन आरो दिनै थाब फैथारखाबाय जोङो मानो कमेन्ट अफ जानानै दं होनदों बे बिनि नाम्बारखौ हरलाय बोख्लायल' गोजौनिफ्राय बोख्लायल' दे मा नाम 70029 70029 30 30 93 593 फैद' दे लोगोफोर कमेन्ट खालामदो दे दिनै नै नोमबाजैयाबो ज' दंखायो ज' रायज्लायनोसै फैदोब्रा ओरै माबा खारलांबायसो मा खारलांखो रायज्लायफैदो दे कमेन्टफोर नायदो दे ओरैनो रायज्लायबाय थादो दे फैद' दे लोगोफोर बयबो माथो कमेन्टआनो दाबो हायबो गैजेना रावबो हायखौनो होनहरजेना हाय नै जोंसो हाय होनहरबाय नै गावना कमेन्टआनो अफ जानानै गुदले थायो बसुमतारी हाय होनना अन जाखाना दङना नै दा जाना दंबाबो जाया बेयाव नुदों होनदो हाय लोगोफोर मारै दं फैद' कमेन्टफोर हरलाबायदो दिनै एसे थाबैनो फैथारबाय जोङो 8टायावनो नोंसोरो थाब मोनाबासो फैयो होनो नालाय दिनै थाब फैथारबाय जोङो नै हरजेनबाय हाय होननानैहाय जोंसो जोंनियाव हरनानै लायो ओमफ्राय जोंसो जोंनियाव हरनानै लाबाय नोंसोरबो रावबो हरानो एफाबां नायबाबो नै रावबो कमेन्टबो लाइकबो हरथारा माथो बायो बिदिबा ने रायलायनोनो ओंखाम संनांसिगोनलाय जोंना मोनालायबाय नै सोरबा हरदों खुदुमहरदोंनो मुसाहारि नै जोंबो खुदुमहरबाय मुसाहारि मा मुसाहारि खबर सबर खिथाहरदो एसे बुंहरबाय थायोमोन जोंखौ सानफ्रामबो मोनालायनासो फैयो होननानै जों ओंखायनो दिनै थाब फैदों आरो दाबो रावबो फुंखा उन्दुथ'वाखै बर' जानांगौ हि फुंखा बर' हाय हाय बाजै आदा हेलौ हाय मोजां ना खबरफोरा जोंहाबो बिराद मोजां नै आंहा गोग्लैनानै नै एकदमबारे आसियानो बुनानै दंथारो आसिगुर थासिगुर गलायखादों द्रु गोग्लैबोनानैनो मोजाङानोनो मोजाङानो दे मोजाङानो मोजां जोंबो मोजां नोंसोरबो जोंबो मोजां मोजाङैनो बयबो दङ मोजां थानांगौ उन्दुखोना माखो फिसाल' जिउआव बयबो खुसियै थानो नाजानांगौ जोंबो बिराद खुसियै थागासिनो दं सानैजों दाखालि ओंखाम संनायानो दा
आदा बाजैया औ बेनो दाखालिनिया नै बेनोमोन आं नङा सोरबा हारसासो मोनदां दस्रा नुदों नामा ने दिनै बेखौ बिनोथ' नै मोजां नायलाय बेनो हारसासो मोनदां सोरबा मा होनो हारसा हिन्जावखौ लाबोदोंमोनदां बेयो ओमफ्राय सिनायाखैना दिनैसो एसे स्रा सिनायबायदां ने फुंखा बर' दिनैसो स्रा सिनायबायदां आहा लाइट नायखोनानै एकदमबारे मेगनानो नायनो हाला नै दाना दिनै एसे मथि नुदों बाजैखौ ओइस जानायाबो बारा नालाय बिदिनोहाय मथियाबोथ' जाखागोनथ' आरो ना मथि नङा मबाइलावसो ओरैनो मथि नुदों नङाबालाय हामख्रंख्रंसो नाया नाया सानबोलाबो नायफ्लांबायो गोरबोनि मेगन खनाजों हाथायफोरनि नोंना मिनिनायानो बिनानावा जुदाखा माबा हरगासिनो दिनै एसे मथि नुदों आच्छा मा ओंख्रि जाखो संथ'वाखै नायखायो आं बाजैनो ओंखाम जोंनिफ्रायनो संथ'वाखै दाबोनो नायनो मोजां मोनो आं बाजै बे फैनाया बावाखै आंहा दहाय सानावनो फैदों ने आं माबायावनो फैदों आरो 2टा दिनैहाय दाबो जायाखै जोंना दानो दाबो टाइमानो जायाखै जाथ'वाखै टाइम गैयाखै संनायनि दानो एकदमबारे 9टा 10टाबासो थाब संबाबो जानो बायो आरो दासो संनोसै दा दसे थानानै र' नोंसोरजों दसे रायज्लायनोसै सङाखैनो नोंसिनालाय मा ओंख्रि फुंखा बर' जोंहाथ' ओंख्रियानो जादा जालु जेसन बसुमतारी बाजों नों बहानिनो आंखौ सिनायखायो खोमा आं आलासि माबानि जानो फै दे एबारहाय मा होनो आमगुरिनि नोंहालाय अबेनि दे सुमि बसुमतारी मोजां ना सनाफोर मोजां खबर सबरालाय बिदिनोसै बयनाबो ओमफ्राय मा होनदों फुंखा बर'आ जोंना दहाय दालिल' खाना दालिल' खानानो ना मा होनखो आंहाबो जानला मोनलासो फरायहरलाय लांथारोहाय जेसन आं उदालगुरिनिबा जायो उदालगुरिनिनो गावहा दाखालिबो बुंदोंमोन आदा आं दालिल' होननाय दाखालिबो आदसा बुंखादोंमोन दालिल' जोंना जों दालिखौनो हदाय जानो बाथारो दालिल'खा ना दालिल' जायोनो मालाय हि मोजां ना सनाफोर मोजां आब' बिराद मोजां जानो बाथारो जोङो दालिखौनो मा एकदमबारे ओंख्रि जाखो बाजै आंगायनाय मोनबाय आरो दालिखौनो उदालगुरिनि बाजै आच्छा उदालगुरि ने खोनाबाय आरो थांफेराखै उदालगुरियावहाय दिखियाजुलियावबा थांबाय आरो खनसे उदालगुरियावबा थांनाय जायाखै आरो जायगाखौ नुहैयाखै नामखौल' खोनादों आरो थोरसि सुलायदों आदाया लायबाव थोरसिबो सुहोलाङोलै बेना लाइफआव मावलाबायो मा खालामदों दायो जिसुआ बसुमतारी नामा जिसुआ बाजै आं साबसक्राइब खालामाखै आं दायो खालामनोसै दे आच्छा बाजैया दे साबसक्राइब खालामाखै आं दायो नोंनाबो दं नामा खालामनोसै दे आदसा खालामदो जोंखौ सापर्ट होबानो जाबाय जोंना एकाडेमियाव आंनाबो लिरजाया मारै दालिल'लै जाखोथाय उफाय बाजै गैया आच्छा हस्टेलावसो थायो नामा हस्टेलाव थाबाथ' आरो दालिल' जानांखायोना ओंख्रि मोजां मोनजाया दालि जा दालि ने ओमफ्राय मा होनखो मनजित ब्रह्म हि होनहरदों हाय मनजित मारै खबर सबर आंना गैयालै बाजै आच्छा दे खुलिनानै लाबानो जाबाय आरो जोंबो एसे जेन'बा सापर्ट होनो हायो मनजित ब्रह्म हाय ब्रादार बोरै दङ खबर सबर
मोजां ना खबरा हौवा जाखोना हिनजाव जाखो जिसुआ बसुमतारियाबा हौवासो जागोन खोमा ने जेसन बसुमतारिखौ जेसन नुवाखै नों बसुमतारि हटेलनि हौवा जागोन माने हिनजावबो लायो नालाय खायफा ओमफ्राय फुंखा बर'आ मा फुंखा होनदों बर'आ हस्टेल नङा फुटबल एकाडेमिसो आदसा दे मोजां फुटबल एकाडेमियाव थायो ने एकाडेमियाव थायो मनजित ब्रह्म मा खालामदों आदा नै दसे ओरैनो दसे खामानिनिफ्राय फैनानै खामानिनिफ्राय फैनानै बयबो लाइभखौ माने थाब लाबोजानो लुगैयो नालाय थाब ओंखायनो थाब लाबोजानो फैदों आरो जों दिनै ओमफ्रायो आमुलिया देबारमा लाभ हरदों थेंक इउ स' माच लाइभ हरनायनि थाखाय ओमफ्राय फुंखा बर'आ मा होनदों नोंसोर माहानि बाजै आदा आं जाहैबाय सिगाङाव जोंना फाथाबारिमोन फाथाबारि चिरां जोंना दा डिस्ट्रिक्टमोन ओमफ्राय दा खारलांबाय आरो बेनिफ्राय हा हु फानना खारलांनानै दा सान्तिपुर माबायाव दंहैयो आरो सान्तिपुर हादानाव दङ सिगां दाखालिहाय जे एफेक्सन जादोंमोन बे जायगायाव दंहैसै आरो दा सेलेखागुरि होननाय जायगायाव सिलेखागुरियाव ओमफ्राय दा जोंना बे जोंना खाथियाव जेनिया ब्रह्मआ मा होनदों ओंखाम जाबाय नामा आब' होनदों जाथ'वाखै जोंना जाथ'वाखै ओंखाम जायाखै दाबो संथ'वाखैनो सङाखैनो दाबो दा ओमफ्राय जेसोन संनानै बसुमतारिया जानोसै मा आरो होनदों आं हिनजाव नङालै आदसा हौवासो होनबा दे थेंक इउ हौवासो सोरबा हिनजावबो लायो नालाय आन्दायोना नामफोरखौ आन्दायो माने खुलिनाया जिमाइल एकाउन्टफ्रा खुलिबाय दस्रानि नामजों ओमफ्रायो सालायनाया सोरबा सालायोना बेफोराव बुजियो आरो ना हमनो मोना सरि दै गोरोन्थि जाबाय ओमफ्राय जोंना मा होनदों सुमि बसुमतारी बाजै सना होनदों थेंक इउ स' माच आदसा मोजां फुंखा बर'आ होनदों नै जोंना नोंस्रालाय मारै आमुलिया दं देबारमा सुमि एक्स बसुमतारी एक्स अबेनि जाखो मा एक्स एक्सलै खिथाहरदो बेबा सोर जालायखो बेलाय लाभ एक्स एक्स जिनिया बसुमतारी मा ओंख्रि संखो आब'नो हनै संथ'वाखै जोंना मा ओंख्रि संनांगौथाय मा दंमोनलाय ओंख्रियानो मा दं बेखौनो संलाबायदो भिन्दिसो दंलाबायो भिन्दिखौनो संनोसै बेसे बेसे मालाय बेसे बोसोर जाखो हाबा जानाया बाजै आदा बोसोर जादों आरो आंहा बेखौनो मोजां नुवाखै जानो जोंना दायो मोनासै आं मा बानायबाबो जाखो बोसोरबासो माला जाबाय नामा फैगोन ने नोंसोर बाजै लोगो हमनो लुगैदों बाजै बोसोरबा नोंसोरबो जाबाय जोंना हाबा जानाया बिमल बर'आव फैलायबाय नै जोंना हाय बेवाइफोर आंनि कमेन्ट फरायासै माथो आदसा दासो नुसनदों नोंखौ दासो फैदों नालाय दासो फरायनो मोनबाय नोंनि कमेन्टखौ मा खालामदों बिमल बर' नै बेहाथ' एकदमबारे बेस्थ' दंथारो नै एकदमबारे आंनिखौ सिनाया नामासै नामा सिनायबाय नोंनिखौ मानो सिनाया जाब्रा आदा एक्टरखौनो सिनाया जायो नामा एक्टर होनदों नामा नोंसो नोंना एक्टर मा होनदों आदायालाय आंनिखौ सिनायासै नामा मारासै नामा सिनायमारासै नामा सिनायगासिनो आदा नोंनि कमेन्टआ फैयाखैनो दासो फार्स्ट फैजेनदों नोंनि कमेन्टआ बोरै फरायगोन जों जेनेबा एकदमबारे नायना दंखायोमोन खोमा कमेन्टखौसो ओमफ्राय हराखैमोन खोमा बा ओमफ्राय बोसोरबा दासो नुबाय बाबु नानियालाय गैयाना बाजै आदा आदसा सिगांनि अब्ला भिडिअफोरखौ नुवाखै खोमा नोंथाङा ने सिगांनि भिडिअफोरखौ माने दिनैसो गोदान नामा नोंथाङा ना नुफेराखै खोमानि भिडिअफोरखौ जोंनि चेनेलाव हाबनानै चेक आउट खालामनानै नाय सिगांनि जोंनि नायबानो जानाय नुगोन जाथायफोर आरो घटनाफोरखौ जोंनिखौ नुगोन आरो नायहैबानो जाबाय नायनायनि उनाव कमेन्ट खालामफिनबानो जाबाय दे नायग्रो दे सिगां बिनि उनाव कमेन्ट खालामफिनदो ओमफ्राय मनजित ब्रह्मआ मा होनदों मा जाखो होनदों जेबो जायाखै माने रायज्लायगासिनो नै नोंसोरजोंनो कमेन्ट खालामबाय रायज्लायगासिनो थाबानो जाबाय नोंसोर कमेन्ट खालामबाय थाबासो बिराद मोजां मोनो आरो ओमफ्राय जोंना जेनिया ब्रह्मआ मा होनदों नोंस्रा नोंसोर रुम बारा थायो नामा दा आब' होनदों औ थायो जोंहा रुम रुमाव भारासो थायो जोंना भारा लानानै मनजित ब्रह्मआ लाभ हरदों थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंना बिमल आदाया मा होनदों आं ल'नि बर' मोनरा नै बोरै जाखो मा ल'नि बर' जालायखो कमेन्ट फरायाखै कमेन्ट फरायगासिनो आदा बोरै जाखो नोंलाय बोरै खोनायासै नामा जाखो इयारफन हो आदा इयारफन खोनाला नोङो आंनि लाइभफोराबो फैयो जोङो नोंथ' मिथिखागौना आदा जोङो एकदम खामानि मावबाय थायो होननानै फुंखा बर'आ मा होनदों गोदानथ' आरो बाजै आदा दाखालिल'सो फार्स्ट आदसा मोजां दे बिदिब्ला सिगांनि भिडिअफोरखौ चेक आउट खालामनानै नायदो फंबाय औ बेनि उनाव नायबानो जोंनि नुगोन आरो काहानिफोरखौ नुजोबगोन आरो मा दं गासिखौबो नुगोन बाबु दंना नानि दंमोन नुफिनगोन आरो बिमल बर'आ मा होनदों नायखांनायनि उनाव दा कमेन्ट खालामफिनबानो जाबाय दे दा
दा हरनि 2टायाव लाइभ फैगोन आं दे आदसा हराव फै हरनि 2टायावसो जोंहा 2टाबा उन्दुगयोसो ओमफ्राय नै बासान्ता बर'आ जोंना मा होनदों बासन्ता ओइ बर' आदा मा खबर फ्रम कर्नाटका आदसा बिराद मोजां कर्नाटका फंबाय मोजाङैनो दङ ओमफ्राय नै दा खोनादों माथो मानसिफ्रा भिडिअ हगारलाबायदों माबा जोंनि बर'फोर 8 जन अबेबा केकनिप ना माबा खालामजानानै दङनो आं अबाव भिडिअसो नुदों आरो 20,000 दाबि जालायनाय बुंदों आरो बेखौ हिनजावफोर बिगालनि चेनेलाव बिगालनि चेनेलखौ आदसा नायोना नोंसोरो बिगालनि चेनेलाव होदों आरो आं दहायसो नुदोंमोन ओमफ्राय इसिबां मानि मोनथिजोबाबो बिसोरो फन रायलायनायनि रेकर्ड माबा माबि होलायदोंमोन आरो माबा हमजादों होननानै नायफिनलाय लनि बर'खौ नायफिनलाय फरायदों नामा औ फरायदों आदा फरायदों लनि बर'खौ नायगोन दे होमबा जायो दे जोंनि आदसा आदसा बर'फोर हमजालाबायथारदोंनो बोरै आंथ' जाखो माने मुम्बाइनिफ्राय होनदों आरो मुम्बाइनिफ्राय नायनायानो फैदोंमोननो जाया नुवाबो ओमफ्राय नुयो खोमा बिमल बर'आ बेखौ आं नायो नायो आदसा माखौ नायो जाखो लनि बर'खौ नायफिनलाय लनि बर'खौ नायफिन मा लनि बर'ब्रा बेलाय आदा मा नोंनि हगारदों नोंलाय लनिखौनो नुवासै जोङो मा होनहरनाय जाखो हरफिननो दे बेखौ आं नायोनो सोरखौ नों लनि बर'खौ गोसोथोयो नामा दे बाजै जाथारगोनलै नोङो र' हरफिनगोन आदसा हरफिनगोन बावसो नै माखौ हरफिनगोन बिबा बेखौनो नायो बानलु बाथोन देनायखौसो नायलायबाय नामा नोंलाय आगोनो एकदमबारे र' हरफिनगोन होनथारलायबाय बिमल बर'आ जोंना नायो बेवाइआ नङालै नाया इमान नायो नङालै नाया बोरै जाखो नायो नाया मा होनबाय थागोन नोंलाय मारै आदा नुखो ना एसे नांस्रोनायसो जाखो बियो दिनैहाय माबा हेपि निउ इयारनि नांस्रोदों खोमा दिनैहाय एसे ना माबा जानायखाय थिखादार जानो मोननायखाय नामा नायनि गैया नायनो नङालै गैयानो मा होनहरोलै बेयो बुजिया सोमजियानो आंथ' बुजियासैनो मा होनहरखोमोनथाय नो जोंना फुंखा बर'आ मा जालायखो जिसुआ बथारियाबो मा जालायखो जोंना कमेन्टखौनो हरथारासै माथो सानजाना वारि हेल' होनदों हाय हेल' सानजाना मारै खबर सबर रिंकु बसुमतारी नों फरायनो नाङा फरायनो नामा रोङा नामा आदसा नायासो होनदों बिमला होनदों बारा रोङा बे फरायनो मेगनानो एसे आनलेटसो आंना ओंखायनो मा जादों मेट्रिक फरिखा होबाय थानायाव अखा जुब जुब हानायाव द्लिन गारलुनानै जलदब गोलैदों आदसा ओमफ्राय पास जानांगौआव फाइनालाव गैला आरो गारलुनानै जलदब गोलैनानै सेस बिदिसो होनहरदोंमोन ने बियो ओंखाम दोआवसो बे पास जाबाय नायाबाबो जायो औ दे बियो नायासो होनदों ने दा रिटार्न हरफिनगोन बियो भिडिअखौ र' दा दसे थानानैहाय दा नुगोन र' बिनि नाया होननाया बिमल बर' ब्लगावमोन माने माने लनि बर' आइडिजों कमेन्ट स' जायाखै आदसा दे नों बिदिसो नुदोंमोन ने नों जोंहा आरो बुजियाखै आंहाथ' बुजिखायाखै जाहैबाय नोंनि लिंकखौ हरबानो जाबाय दे आदा लनि बर' ना मा बर' ना लंपेन्ट बर' जायखिया लंपेन्ट बर'खौ जोंनि माबायाव हरबानो जाबाय दे वाट्सएपाव बेथ' हरनानै दोनबानो एकदमबारे जाबाय दाथ' बेस्थ'थार नै सङा बाजै संथ'वाखै संनोसै र' एकदमबारे बिनानावजों माबा गेलेगासिनो बियो मेसेज कमेन्ट हरगासिनो मा हरगासिनो ओमफ्राय आरो जोंदाउ कमेडि अफिसियेलनो हाय हेल' हाय
दे संदो बाजै रिंखां बसुमतारी ना मा होनो बियो मोजांखौ नुलाय लांथारसै आङो एकदमबारे मेगनानो नोगोर उन्दुनो ओंखारगासिनो गावसानो जेबो उन्दुथारासै फरायनो सानैबो फरायनायानो जामसालि पास नालाय दे जामसालि होमबालाय आं पास फरायथ'ला नायबाय थानोसै नोंसोरखौहाय बेहा दे फरायबाय संदो थानोसै बाजै आंहा उन्दुनोसै दे उन्दुदो जों दा उन्दुदो कमेडि अफिसार गावस्रानो फरायनो सानैबो आंथ' रोंखाया आंखौनो गालुनदों बिमला हनै गावस्रानो फरायनो जोंहा फरायनो रोङालै रोङा आदा नोंलाय मिथिखागौना जोंखौ फरायनो रोङा होननानै जाम्बा जाम्बिसो होननानै जाम्बा जाम्बि होनना मोनथिखागौना नोङो आदा आरो जोंखौ एदाव हरबावदों नोङो फरायनो रोङिफोरखौनो ना दा र' माबा हरफिनबा गैला नोङो सरिलै आदा बाजै आं मिथियामोन सरि दे आदा बाजै इसोरनि अनसायनाय अरायबो मोनथों दे जेबो नङा दे फंबाय मिन्थियैयाव बयबो सोंखायोना सोरथो मिन्थिनानै सोंनो आरो ना मिन्थियैयावसो बयबो सोङो नङा होमबा जेबो नङा बेफोरखौ जों माबा मोना आरो जेबो गाज्रि मोना गाज्रि मोननानै माथो लाब दङ ना गाज्रि मोनबाबोथ' मोनफिनखाया नङा होमबा नोगोर बेफोरखौ जेबो सागासिनो आं साना दानि आरो दे कमेन्ट खालामबाय थाबानो जाबाय आंनि लाइफआव हाबफै बेवाय सना दे हाबफैगोन दे नों लाइभ हगारदों नामा लाइभ हगारदोंबा नैबे मबाइल गंसेजों नायनानै जोंखौबो नुगोन नोंबो नायबाय था दे जोंबो कमेन्ट हरबाय थागोन नोंनि कमेन्टखौ नों फरायनाय लोगो लोगो नोंबो नुफिनगोन आरो जोंखौ बाव नुगासिनोखाना जोंखौ हरबानो जाबाय दे सानजानावारि हेपि निउ इयार आदा बाजै हेपि निउ इयार एडभाइस आरो फैखाबायानो नै गाबोन समफोरल'सै सप्तासेल'सै ने साननै बिराद सानथाम बरिया इन्टारेस्ट मालाय सानब्रै दंबावो आरो दिनैसो 26 मिजिंथि बर' ओइ आदा औ नानि ना मा जाखो नानि ना फंबाय जाखो हाय मिजिंथि बर' माबोरै खबरफोरा हेपि निउ इयार बिनानाव एडभाइसखा आरो जोंना एडभाइस हेपि निउ इयारखा जानाय लोंनायाबो एडभान्सखा होनखादो हेपि निउ इयारनि बेदरा जोंना मैया दाख्लैनो संना जाखाबाय गैलाबो आरो आं होनदो दिनै लेट जाबायलै नोंसोरनि लाइफआव बिबारिजों लाइभ मारिदोंमोन फंबाय दे नोंहालाय बिदि गाज्रि थिखादार जानो मोननायखाय थिखादार जानो मोननायखाय एकदमबारे लाथार लाइन सिख्लोफोरजों मारिनायल'सै लाइन मारिनो माबाथारबाय नामा बेवायालाय बाबारे दे नोंनिल' दिनसै नै नोंनिखौ गोबावजों रिप्लाय होनो माने कमेन्टआनो नोंनिया दासो फैखादों बिनानाव मा होनो ना बेना मबाइलानो जाया मा होननांगौ जाखो नोंनि कमेन्टआनो दासो फैखादों नै नोंनि कमेन्टखौनो दासो नुदों जोङो आंनिखौ माने इसेबां गोबावजों होनो गाज्रि मोननो नाङा दे जोंनाव माने कमेन्टआ जेब्ला सिखारफैयो अब्लासो जोङो रिप्लाय होयो आरो कमेन्टखौ गाज्रि मोनलायनाङा जाया बेना मबाइलानो एसे खाराब दब जौ लोंनायाबो एडभान्स नामानो भायनो जोंना जौ गैयालै दैसो संख्रिनि साहा फुदुंबाय ओमफ्राय सिनि दं आरो सापातबो गैबावा साहाखौ लोंफेरनाया जोङो नङाबा सिनि दङ सापात गैया बेखौनो लोङो आरो जोंना एकदम गोदैल' लोङा ओमफ्राय आंथ' लोङानो बादाम मिल्क लानानै फैदोंमोन बे बादाम मिल्कखौ गाइखेरबो गैया ओरैनो पाउदार गोजा जाजोब्बाय गैला गावनो जाजोबदों थेमासो दंमोन आंथ' जायानो आं जायाखै मालाय एन्जरासो जालांजोबदों बेयाव बाबारे दोन्दोंमोना खुलिनानै दोन्दोंमोन मारियाखैमोन एन्जरा जालांजोब्बाय गैला आंखौसो जासुला होनदों नोङो आं माला जागारानो जाया रहिका महिलारि जाखांबाय नामा आदा बाजै जाथ'वाखै बहा रैखा बिलाइ हैलाय नोंनाव नुवाखै नोङो ए रिकान महिलारि जाखांबाय नामा आदा बाजै गैया जाथ'वाखै फंबाय एकदम दाबो जानायनि जोंना टाइमानो जानायनि जाथ'वाखै टाइमा जाथ'वाखै जोंना एकदमबारे मा होननांगौ बिदिखौ टाइमानो जोंना मोनायाव जाग्राखायनो थाब थाब संनाय हुदा गैला आरो
टाइम जाबासो संगोन जागोन मा होनो मालाय बेवायासो हालदै संख्रि नांनाय बायदिथार इस गोजा नुहुरलायबाय नामा नोंलाय दिनैलाय माथो नोंलाय दाख्लैलाय दाउखा गोसोमसो होननानै बासिहरदोंमोनलाय आरो दिनै माबा हालदै नांनाय बायदि जाहरलायबाय सोमलेखौ दिनै साइज नुथारदों नामा नोंलाय दिनै हा हालदै नांनाय बायदि जाहरलायबाय दिनै दाखालि गोसोम मोननानै बखिनाया बे दा भिडिअसो बानायगोनलाय बियो आखोनो नोगोर एदावहरगासिनो र' ओमफ्राय नै दाखालि सोरबा सासे बिराद आंखौ हिनजाव बायदि नुदोंमोननो हाबा लानोसैमोन आंखौनो रागा जोंना नाम्बार बिहरलायबावो लाबानो जासैबा आंखौ जिराय जिराय जाहोबानो जासिगोन बियो मिजिंथि बर' दिनै खामानि गैया नामा आदा बाजै खामानिया दङमोन जोंना आङो माने दहाय फुङावनो माने एडभान्स थांदों आरो एडभान्स माबा मोनसे जोंना खामानि दंमोन ना गारि सालायहैनांदों आरो आं अट' सयथायावनो ने सालायहैनांदों 6थायावनो थांदों आङो 8थायाव 8:30 थांनांगौ 6थायाव थांना मावहैदों आरो बेनिखायनो दिनै थाब हगार हरबाय आरो ओमफ्राय आंना ओमफ्राय थिनथायाव बिनिया गबोदों दिनै आरो माने मासाव खेबसे सुटि दंमोन नालाय खेबसे सुटियाव दाख्लै 8 दिनखौ सुटि लाखाबाय आरो दिनै हाफ दे सुटिबाव माने सानसे फुरा जाबाय आरो बेनाबो दिनै हगारना होदों आरो सुटि होननानै ओमफ्रायो आइया मोनफ्लायाबा ओइस मोनफ्लालायबावनांगौनो माने मोनफ्लालायबावदोंसो ना ओमफ्राय रिकान महिलारिया मा होनदों जोंना दिनै थाब फैबाय नामा खामानिफ्राय खामानिनिफ्राय दिनै थाब फैदों खामानियानो गैखायामोन खामानियानो गै गैयालायनो खामानियालाय दंमोन थाब मावनानै फैबाय आरो आंथ' बेहा 7थायाव फैबाय आरो ने खामानियानो दङ बिरादनो मावबालाय दिनै एसे थाब फैनाय जाबाय आरो मिजिंथि मा खामानि मावो नोंसोर आदा बाजै खामानिया बुङोबा आंना आंनिया माबा मा होनो प्राचिन गोदोनि माबा वालगरि माबा माबि मोनजोबो गोदोनि आरो आगजु मोनो आरो आंना प्राचिन होननायाव बेहाय मावो आरो आंनिया जाबाय रेसन दखानाव सोरबा बेंगालरफ्राव फैनाय मानायफ्रा जोंनिफ्राय एकदम रेसन लाफैबाय थानो हागोन आरो बिदिसो जोंनिया रेसन दखाननि नालाय नोंनाव बर'फोर थांफेराखै नामा माबा कास्ट'मारफोर बायहैयाखै नामा बर' फैयो आसामिस फैयो मेरला फैयो बर'फ्रा सानैसो फैखांबाय सिनाया जानो हागौ ओमफ्राय सोङो आरो बर'फोरा आं थानाय दखान खामानि मावग्रानि सेरजों थांदोंमोन आरो ओमफ्राय आं खामानि मावग्रा खाथियावनो गस्ला दखान दं आरो बेहाय हाबहैदोंमोन आरो हौवाफोर 3 ओमफ्राय मारै मा होनलांखो एथ' दाम बोरै गाननांगौलै गामसासो गाननानै बेरायनांसिगोन ना मा होनदों आरो बिसोर सेंग्राफोरा नुबा कमेन्ट हरबानो जाबाय आरो आंखौहाय नुदों होननानैहाय जेन'बा ओमफ्राय नै भिडिअखौ नायदोंबा जोंना बिमल बर'आ मा होनहरलायखो आदायालाय बेवाइखौ पाउदार नुहुरदोंनो मा पाउदार नुहुरखो बहा पाउदारालाय माथो गैयालाय पाउदारखौनो फुना आङो अबेबा पाउदार नुहुरबाय नो बे जाथाराहाय बिजों फुंखा बर' 1 जानुवारियाव बाजैखौ अमा बेदर जाहोलै एसे मटि आंनो जाबाव मथिखौ नाङा आंनो आरो एसे देरबावबायसो नै दायो नाङा आंनो मथिखौहाय ओरैनो अमाया थावालै जाबाबो ओरैनो बेखार दामाल' नोगोद गोसा 400 500 केजि 5 किल'मिटाराव थांनासो लायनांगौ जोंना अमा बेदर जानोबा एकदमबारे गोजानथार आरो न'आव सोरबाफोर बेंगालराव फैयोबा लाबोफा दे अमा गोरान फावदुर धोइ मेगना बोरैबा उन्दुनो ओंखारदोंलै आदा बोरैबा एकदम पाउदार नङालै फावदुरसो जाम्बि बेवाइनो हनै आं कमेन्ट फरायाखै बिसो फरायगासिनो आंखौ दा होन दे एकदमबारे रोङा होनथारनाय आङो कमेन्टखौनो फरायासै आरो बानानैहाय नै बिजोंनो माबा हरबाय था रायज्लायहरबाय था दे कमेन्टफ्रा गोख्रैनिफ्राय नोंहाबो हरदो आदा बेदरफोर जानानै फुंलाबायदो आरो जोंहाथ' जेबो मोनजाया जादा आलु फुंखा बर'आ मा होनखो आदाया जौ मा जाखो लोंगोन नामालै गैयालै जोंना जोंना खामानिखौनो सुटिखौनो मोना बेरायनोनो मोना टाइमखौनो एकदमबारे
एडभान्स बुंना दोनखानांगौ आरो फैसायानो गैयाबा जों बबेजों मा बायनानै बेरायहैनायनि जौ मोनलोंलाबायनांगौ जाखो। जौ लोंनाया माबायाव बोसोराव खेबसेसो जायो आरो खेबसेबा खेबनै लोगोफोरजों खेबसे जायो बोरैबाबा मालाबाफोर लोगोफोर लिंहरोबा लोगोफोरनि रुमाव लोंहैयो आरो दा गैया बिदि माबानो जानुवारिनो मानो माबायाव जेबो लोंनाय जानाय गैया जोंना रुमावनो थाबाय था टाइमानो गैयानो टाइमानो गैया लोंनो जानो बिमल बर'आ मावनानैलाय मा जाखो बे दारि गाबस्रेङा खालामबाय ना मा जाखो खामानि गैया बेना मबाइलानो दाखालि दसेनो हें जाब्रबलाबायो बिदि जाबाय दस्रा दोननांगौमोन बाव मा दस्रा दोननांगौसै बेखौलाय लाइटजों माबादों दुंदों नै बिजिजों दुंदों नै बे दारि गाबस्रिङा खामानि गैयालै आंना दारि गाबस्रिङा खामानि गैया दिनै ओमफ्राय जोंना माबा मिजिंथिया मा होनो मिजिंथि बर'आ आदा बाजै लाहा साबोसे फेमिलि दं जोंहा दा दंबावो आंनिया फंबाय बिनानाव दङ फंबाय सानै बिनानाव सानै दंबावो आरो हाबा जायाखै सानैबो ओमफ्राय आंनो देरसिन जानानै दं नालाय न'आव ओमफ्राय आंनिफ्राय उन्दै सासे दंबावो बिनानाव ओमफ्राय बिनिफ्राय फंबाय बिनिफ्राय आरो बिनानाव बिनिफ्राय लास्टआव फंबाय उन्दैसिन दङ आरो जोंना गासै दा टटेल बेसेबां जागोनथाय 8 जन ने 8 जन ना 9 जन जायो 8 जन खोमा बाजैया बेसेबां मोनो आदा 10,000ल' गैया बेनाबो खुनुरुखुम स्टार्टिंआव दा स्टार्टिं नालाय 10,000 होदों आरो दे दा कमेन्ट हर दे भाइ आं ओंखाम जाना रेडि जानि दे लाइभआ गोख्रै फैबानो जाबाय दा कमेन्ट खालामगोन आं बबे मोनसे चेनेलजों कमेन्ट खालामनांगौ खिथाहरबानो जाबाय दा कमेन्ट खालामगोन आं दे फैदोल' नोङो रेडि जानानै दंखायो जोङो कमेन्ट हरनो नोंनो एकदम रेडि हरखागोन आरो सिन्था खालामनाङा थाब फैबानो जाबाय लाइभआवल' नै उफानि फैलायबाय नायगोरनि मा उफानि बिलाय मा उफानिलै आदा उफानिखौ बुजियासैलै जोङो उफानिया लाइभ फैबाय होनदोंरा उफानि बे होमबालाय बे उफानिजों थांदोलाय नोङो उफानिनियाव कमेन्ट खालामहैदोलाय उफानिनि लाइभ फैबायबा बिनियाव कमेन्ट खालामदोलाय नोङो सोर उफानि बियो हटस्पट हरदोंना हटस्पट हरबा दं आरो आं माथो दुङाखैनो आंनियासो दुङो नोंनिफ्राय आंनाव हरलाय दुंना दुङा नायनां नोंसो इउस खालामबाय होद थादों फाग्ला बुरिबाय नायालां इस नायिखायसो बुरैफोरा साबसिनलाय नोंहा माबा बुरैखौ नाया होनलायबाय बिजोंसो लाइन मारिबाय थादों नोङो उफानिखौ नायिखायसो नोङो लाइन मारिबाय थायो साबसक्राइब खालामनानै बेल आइकनखौ खेथें दामनानै दोनदों ओंखायनो नोंनाव थाब थाब फैबाय थायो जोंनावलाय माथो गैया नोंलाय ने औ आदा बाजै नोंसोरनि भिडिअखौ नानि बेराम जाजेनिनि आगोलनिफ्रायनो नायबोदों आं थेंक इउ स' माच फंबाय जोंनि चेनेलाव इसिबां गोबाव जोंखौ हेफाजाब होबोबाय थानायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो गोसोआव बिराद थेंक इउ स' माच बिराद गोजोननाय थाबाय गोसोआव आरोना दामालां मा दामालां जालायखो नोंनालाय गाबोनफोर नै बे गंसेयावहाय लाइभ फैगोन अननानै गासिनोबो जेन' दे बाय फंबाय दा फै दे औ दे दा फैगोन आं दा नोंनि लाइभआव नुबाथाय फैखागोन आं दे
थांथ'दो दे नोंहा बाय बाय थांदों ओंखाम संहैदो थां नोङो थाय मोदोम सानो ब्रह्मबा ओंखाम संहैदो नोङो दे आं सिक्रेट लाइभसो फैगोन दे सिक्रेट लाइभ फैयो ना माबा स्क्रिम लाइभ फैयो फैदो नोङो स्क्रिम फैबाबो जायो आदा नों स्क्रिम फैबाबो सिगारेट फैबाबो जों फैगोन आरो नोंनि लाइभआव हटस्पटनि दं न'लै एसे एदावबावनि र'लै एसे एदावबावनि नै एदावहरदो होमबालाय नै नाहरदो ओरै नोंहालाय बेखौसो एदावो दा एदावहरबानो जाबायना बेखौ नै माबानो बेवहायनो भिडिअ गंसे हरनिनो दे हरदो दे वाट्सएपआव हरदो वाट्सएपआव खेबनानै हरबानो जाबाय भिडिअ नोंनि सोबखोन्दाखौ उन्दुखाबायलै मेगनानो एकदम गोथौ गोथौ जागुलायबाय एकदम ओंखाम जाया मा जाया थांदो दे ओंखाम संहैदो थां नोङो मा ओंख्रि संलाबायो संहैदो थां आं एसे लोगोफोरजों कमेन्ट नायलाबायनोसै ने बे फाग्ला बिदिजों जायो आदा नोंना जेरैबो जायो नै जोंना दासो एसे मानसिफ्रा एसे गोबां जाफिनदों एसे दे कमेन्टफोरखौ थाब थाब हरफिनलायदो दे बयबो जोंखौ थाब फैजानो लुगैयोमोन आरो ना नै मा बिजि थाखोनो रायलायनांगौनो मालाय माबा खालामगासिनो रिल्स बानायदों रिल्स बारा खाथि नङा भाइ होमबालाय माबायदिथो खाथि नङाबा बाजैया मानो बिसि थाखो रायलायला माथो होनो रायलायनांगौनो नै मा रायलायासै नोंलाय रायलायफैद' रिल्स बानायदोंलै बियो रिल्स बानायनायखाय मालाय एसे बिजि जादोंनो सानसे हरसे रिल्स बानायबाय थायो ओमफ्राय मोनसेल' हगारनो रोङो बेना रिल्सआबो बानायो जाया ओरैबायदि नै रायलायनो आं माबासै दोनथ'नोसै ओंखाम संनो थांबायलै आंजों रायलायदो दे रायलायनो होलाय बाजैखौ नै नों रायलायफैनोनो होद बेवहाय आं ओंखाम संनायखौ नुवाखै नामा मिजिंथि दे हरजाया ओंखाम सङाखै नै माबासो मबाइलसो माबागोरदों माबा मबाइलसोलायनो जिफोरसो खनलाबायगोरदों जाखांबाय नामा जायाखै आब' ना आदा जाखो आदा जाथ'वाखै दा खनदों दासो संनो नागिरगासिनो आदा बाजै आं दोनथ'नोसै एसे बिजि दे बाय बाय दोनथ'दो दे ओमफ्राय आदा बिमलाबो बाय बाय दे जोंना गोबां फैबावबाय नै दा कमेन्टआ दासो फैगासिनो आरो साफानि ना रिकान महिलारि दे बिदिब्ला बाय बाय लाथ'दो नोंहा दे जोङो अनेक रायलायबावनोसै नै लोगोफोरजों दासो जोंना लोगोफ्रा जइन जालायगासिनो दङ गोदाननो ओमफ्राय कमेन्टफोरखौ हरथ'लायाखै आरो दे बयबो कमेन्ट हरलायबानो जाबाय दिनै जों एकदम थाब फैखादों नोंथांमोना बुंहरबाय थायोना थाब लाबो होननानै मोनाद्रायो होननानै कमेन्टफोर फैया होननानै बुङो नालाय जों ओंखायनो गोबावनिनो फैखाबाय आरो 9टा 10टासिम रायलायनो फैखाबाय 9टायाथ' जाखाबायानो दां नै जाखानोसैयानो 9टा मिजिंथि बर' गाज्रि मोननाङा दे नोमबाजैया ओंखाम संनो थांबाय दे होनबालाय आदा गुड नाइट गाबोन रायलायसिगोन ना आदा औ दे गाबोन रायलायनोसै होमबालाय दे गुड नाइट बाय बाय हेपि निउ इयार मिजिंथि बाय बाय
बाय गोदान बोसोराव बिराद रंजासिगोनलै मालाय जोंहाथ' गैया गोदान बोसोरनि जेरावबो बेरायनोबो मोनलांबावनो थाबाय थानोसै आं दिनैबा एफा उन्दुनो ओंखारदों रा खर' सालायनाय उन्दुनो ओंखारबाय दिनै नोगोदनो मा जाखोथाय ओंखाम जाया दै लोङा माबा उन्दुनोसो ओंखारबाय बिरादनो बिबार नों बिबार मारो बारो नों बिबार माथो बोरै जाखो कमेन्टफोरा रावबो सिरि जाजोब्बाय माथो कमेन्टआनो बोरै जाखोनो कमेन्टफोरखौनो माथो रावबो हरासैलाय बिदि सिरि थाबाथाय मोजां मोना आरो कमेन्टफोरखौबो नायनो मोजां मोना ओमफ्राय रायलायनोबो मोजां मोना आरो हारसिंल' बोरैबा जाम्बा बायदि मोनलायलाङो रायलायबाय थानो सोरबा मानसिफोर नुबा जाम्बासो होनलायलांगोनदां मा जाम्बे रावजोंबो रायलायनो मोना बे कमेन्ट हरनायजोंनो एकदमबारे गोसोफोरखौ स्रां मोनो होननायदो जै कमेन्टफोर फैबा बिराद मोजां मोनो आरो गोसो गोरबोफोरखौ एकदम सानो आरो जोंखौदि इसिबां माने सापर्ट खालामो बेफोरबायदि सानो आरो ना कमेन्टफोर हरबासो ओमफ्राय जे कमेन्ट लाइक बिदि माबा मोनबाय जोङो भिडिअ बानायनो थाखाय मटिभेसन मोनो आरो ना ओमफ्राय GS बड'आ मा होनदों माथो ओंख्रि आदा होनदों गैया बिनानाव सङाखै ओंख्रियानो दाबो नै नोमबाजै ओरैसो दङ नै दाबो सङाखै नै माबा माबि खनगासिनो नै दाबो जाथ'वाखै आरो ना दासो संनो नागिरदों सुरु खालामजेननो नागिरदों दासो संजेनाखैनो दाबो मा ओंख्रि संगोन मिन्थिबावा ओंख्रियालाय मिन्थिलायै जेबो गैया आरो माने आलु दङ बेफोरखौनो संखागोन खिथाखाबाय आं ओंख्रिया आलु जाखागोन सोरहा सोरहा बेरायहैखो जोंनिथिं सान्तिपुर निज्लागुरियाव सोर सोर थांजेनखो मा मारै साजायखो खिथाहरदो दे जोंहाथ' थांनोबो मोनला खालि बे भिडिअफ्रावनो नायनायानो जासिगोन आरो बेनिखायनो नोंथांमोन खिथाहरबानो जोंबो बुजिसिगोन मोनसिगोन मोजांनो गोसोफोरखौ स्रांनो मानसिफ्रा मालाय गोबां बेराय बेराय स्टेटास होगासिनोथार बिराद मोजांनो मोजां साजायथारदों होननानै जोंहाथ' गैया मा थाव नांलाखो बाय लिमोनला जोबदों बे बुस्थुआ थाव नांना दं लंपेन्टआव थावसो गदेरदोंमोन नामा सिङावलाय सार्ज होना दोन सार्ज गैला एसे खोनासंदोंमोन दहाय दे बोरै जाखो माथो रावबो गैला कमेन्टआनो सिरि जालायबाय कमेन्टआनो बोरै जाखो सिरि जाखोमानो गाबनो ओंखारलायलाङो बिदिबाथाय कमेन्ट जे रावनिबो कमेन्ट नुवा सिरि जाबाथाय एकदम बोरैबा उन्दुनो ओंखारलायखायो उन्दुनो ओंखारनाया बारासिन जाखायो आरो जै कमेन्टखौ मोनाबाथाय उन्दुनो ओंखारनाया बारासिन जायो जेब्ला कमेन्टआ थाब फैबाय थाबाय बिराद मोजां मोनबाय आरो रायलायनोबो मबाइला हरलाय नोंनिया Hey, give me your phone. Give me. Please give me. Give me, now give me, honey. Give me, please. लाबालाय आङो कमेन्ट नायनि कमेन्ट पिन खालामना होनि आं कमेन्टखौ पिन खालामनि रावबो फैला नामा लोगोफोर बोरै जाखो उन्दुनाय टाइमसो जासिगोन नामा नै जों दिनै थाब फैलायबाय बयबो अनसायगोन होनना बयबो कमेन्ट हरलायलायगोन होननानै हरनायालाय हरबाय गोबां मानसियानो हरबाय आरो ओमफ्राय गोबां मानसियानो ओरैनो नायनानैल' थांफिनो लाइभआव माने हाबफैबाय जइन जानानै थांफिनबाय आरो रावबो कमेन्टखौनो खालामलायाना
कमेन्ट खालामलायनांगौ अब्लासो मोजां मोनोना बयबो कमेन्ट खालामबा बिराद मोजां मोनो आरो गोसोफोरखौ आलु बाथोन संसै हा आलु बाथोन आलु बाथोन लाय आलु बाथोन लागायनो मा लागायनो संलाबायबानो जाबाय मोनजाबानो जाबाय आलु बाथोनबाबो बानलु बाथोनबाबो जायो जेबो नङा रावबो गैलाबा बयबो उन्दुलायनोसैबा बाय बाय लानोसै गुड नाइट लानोसै ने गाबोन समफोर फैफिनसैलाय दिनै एसेयावनो फोजोबथ'नोसैलाय आरोना सानफ्रामबो रायलायबाय थाखायो जों लाइभ फैबाय थाखायो सानफ्रामबो फैबाय थाबानो जाबाय दिनै मानो होनोबा एसे थाब गनायखाय एसे थाब फैदोंमोन आरो लाइभखौ नङाबाथ' जोङो हरनि 9टाबासो लाइभ फैयो दा सानफ्रामबो हरनि 9टाबासो लाइभ फैयोमोन आरो जोङो दिनै एसे थाब फैनाय जादोंमोन आरो नोंहा संनायखौ नायदोलाय नोंसोर नङाबा एसे मोजां खननो थिनलाय बाजैखौ आदा खनलाय लायफाथों माथो खनलाय लायफाथों माथो मा होननाय जाखो आं बारा बुजियासै खननोनो रोङालै बे जाम्बिसो बिनि खननायफोरखौ खोनासंनांगौबा बे गामिनि दाउमा दाउसा उन्दुनायफ्रासो सिरि मोनलाजोबगोन बे दाउलाफ्रासो हराव गेसेरलाबायना होगोन बे जानाय नङा बेखौ खनहोजाया जोंना मा होनदों नै बिबारि नार्जारि एस ब्लगा होनदों मा खबर आदा होनदों मोजां खबरा नोंहालाय माबोरै बिराद मोजां लाइक दं थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय खनहैबाय थाबावबाय सिङाव नै खरा खनबाथाय ओमफ्राय दाउमा दाउसाफ्रा दानो सिखारलाबायनानै गाबगांलाजोबगोन बे सैमा उन्दुनायानो बे जोंनि माबायाव दरखं गुदियाव सैमा मासे नुबाय थायो जे बिनि मेथाइ खोनाबाय गिनानै खारलांखायो उन्दुखाया खाथियाव ओरैबायदि ओरैबादि गाज्रि आरोना सुरानो गाब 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 गाबसो जायो ओंखायनो गिनानै खारो खोनादोंना खनगासिनोबा मालाय खरा खननो थिन एसे मोजां खोनादों माथो नै खरा खननांगौनो एसे खरा खनलाय हा खोनायाखै एसे खरा खननांगौनो आं सिगाङाव माने जोंनि फंबाय बिनानावमोन दंमोन आरोना फंबाय बिनानावमोनखौ मा होनोमोन आं बिदि जेन'बा जोंनि आइमोनाथ' ना सारहैबाय थायोमोन ना सिगां ना सारहैनो थिननायाव जोंनाथ' फंबाय बिनानावमोना उन्दैमोन नालाय उन्दै समाव आरो उन्दैनि बाथ्राखौ बुंनोसै आं खरा गाबज्रिनो थिनोबा मा होनोमोन बिसोरो खरासो होनना होयोमोन खरा गाबज्रिनो थिनबाय नालाय खरासो होनना होयो आरो गाबज्रिनो रोङा खरासो होनना होयो बुनांगौ ना रागा जोंनांगौ जालायखायोमोन आं बै समाव ओरैबायदि जायोमोन आरोना खरा खननो थिनबा खरासो होनना होसिनो ओमफ्राय जोंना बिबारि नार्जारिया मा होनखो दे खन जायालै खननो रोङा बेयो सिरि सिरि हारसिंसो खनखोमायो बेयो सिक्रेट ना मा होनो बिदिखौ बे हारसिंसो खनखोमायो बेयो मानसि गोनाङाव बिदि लाइभ फैनायावथ' आरो बे खननो हाखाया आरो मालायखौसो बखिदों आं नालाय एकदम गाज्रिसिनबावसो बे मोसौ खरम होननानै गाबनाया बिदिसो जाखायो आरो बिनिया एसे मोजांसिनबाव गाब गाब आंना एकदम होननायसो जायो दे जोंनिखौबो सापर्ट खालामदो आदा दे सापर्ट खालामगोन दे खालामना होगोन बिनानाव बयनिबो चेनेलखौ जों सापर्ट खालामना होगोन जों सापर्ट खालामैयानो गैया बयनिखौबो खालामना होयो जोंनियाव माने भिडिअफ्राव कमेन्ट खालामबाथाय आंनिखौबो सापर्ट खालाम आदा होनबाथाय बिनानाव फंबाय बिदि बुंहरबाथाय जोङो सापर्ट खालामना हरखायो आरो बयनिखौबो हरो जिखुनु जाया जोङो चेनेलफोरखौ चेक आउट खालामजोबो आरो सोरना दङ सोरना गैया गासिखौबो जों चेक आउट खालामो नै मय थायो ब्रादार ग्रेसि मय थायो होनदों जोङो बेंगालराव थायो नै बोराय बुरै सानैबो बेंगालराव दङ आरो
जों सानैबो बेंगालराव दङ जोंनि नानि गोमाखांनायनि उनावनो जों बोराय बुरै सानैबो फैनानै बेंगालराव खामानि मावगासिनो आरो दिनैसिम जों फैनाया मास मोनथाम जाफैबाय खामानि मावफैनाया मास मोनथाम जाफैजेनबाय आरो जों बेंगालराव सानैजों मास मोननै मोनथाम जाफैजेनबाय खालमासि थांफिननोसै डिसेम्बरफोराव सौहैसिगोन खालमासिफोरनि डिसेम्बराव जोङो न'आव थांगोन आरो सिगांनिफ्रायनो नोंनि भिडिअ'खौ नायखायोमोन आदा थेंक इउ स' माच जोंनि भिडिअ'खौ नायबाय थानायनि थाखाय सिगांफोराव कमेन्ट हरनायफोरखौ जोङो बांद्राय नायामोन आरो माने जोङो हस्पिटालाव थाबाय थायोमोन नालाय सिगाङाव जोङो भिडिअ'फोरखौ हगारोबाबो मानसिफोरनि कमेन्टफोरखौ सोरनिखौबा कमेन्टखौ रिप्लाय हरोमोन सोरनिखौबा हरनो मोनामोन आरो ओरै थांलाय ओरै फैलायजोंनो माने कमेन्टफोरखौनो रिप्लाय हरनो मोनलाय लाङामोन आरो गाज्रि मोननो नाङा दे सिगांफ्राव कमेन्ट हरदोंबा रिप्लायफोर हरफिनबायाखैबा गाज्रि मोननो नाङा बाजैयाबो मावगासिनो नामा दा खामानियाव सानैबो मावो बेबो मावो आंबो मावो आरो सानैजों एखे जायगायावनोखा मावनायाबो ओमफ्राय मावनाया बिनिया जोंनि दखान गुदियावनोखा आरो संखांलायबाय फैलायबाय जागोन दे गाज्रि मोना आदा थेंक इउ स' माच गाज्रि मोनाबालाय मोनासै दे जोंहा सानो आरोना जोङो माने कमेन्टफोरखौ रिप्लाय हरनो मोनाबा जोङो सानो आरो गोसोआव माने लाइटआ मोदानदों माथो जोंनालाय मा कमेन्टफोरखौ कमेन्ट हरबाबो रिप्लाय खालामा मा खालामा जों बेफोर बारि नार्जारि मा एस खबर बाजै मा ब्लग खबर आदसा नो मा खबर बाजै आदसा जोंना मोजाङैनो खबरा दासान्दि खामानिफोरानो मावबाथाय मोनालायथारो दिनैसो एसे थाब जादों आरो लाइफआव मा संना फैखो नोंलाय गैया आलु बाथोनसो मा होनो आलु बाथोनसो बानायबाय आङो ओरैसो मोसायो नामा ओरै मोसानाया आरो अमा गांबुनि मोसागासिनो होननाय नोंसोरलाय नुखाबाय जानो हागौ अमा गांगुदनि मोसानायखौहाय नोंखौ नुबाय थायो सानखो मा ओंख्रि संखो आलु बाथोनल' जोंना ओंख्रियानो गैया मा खामानिमोन बाजै आदसा मावो आंना खामानियानो माबासो गोदोनि आइटेम गोदोनि माबा मुरथिफोर आरो प्राचिन होननायाव प्राचिन बेहाय मावो आङो बेनि खाथियावनो मावो आं बे जा हौवाया मावो बे खाथियावनो मावो आरो आंबो बेखौनोबा आंखौ डिउटि हैबाय थायो बियो जिएस बड' आदसा गोजाङाखै नामा बाजै गोजाङा ओरैहाय गोजाङा गरमसो दाबो एकदमबारे गोलोमगासिनोसो फेनबो गैबावा जोंना मानसिफोरनि दंमोन बोख्लायना लांबाय फेनखौबो बिबारि नार्जारि ब्लग मा खामानि मावो आदसा गोजाङाथ' आरो नै आंहा बैहाय दामनानै गारबोदों बेहा मोसागासिनो नै बिबारि गरमसो ना नोंसोरो थानायाव गरम नङा गरमबो नङा थान्दाबो नङा मैदमनि आरो गोजांबाथाय गोजाङो आरो खावब्लाराम ओंखाम संनांलामोन ना एकदमबारे मोसाहैगासिनो नै सिङाव थांनानैहाय बिबारि नार्जारि एस ब्लग मा ओंख्रि जाखो बिबार गावदां मा ओंख्रि जाखो ना उन्दुबाय खिथाहरदो दे जोंनाथ' दासो खैथा जाखो 9टा 8टा जाबाय 8:53 9टा जानोसै आरो जानोसै जोंहाबो आलु बाथोनल' खालामबाय आङो दाउ आलु बाजै आदसा गोथाव नोंसोरासो मोनजाबाय थायोहाय न'आवनि दाउ लकेल मोसागासिनो हनै खावब्ला ना हरगासिनो ओरैहाय जोंनाथ' जानो लुबैबाबो मोनजाया लकेल जानोनो जा गोजानाव थांथारनांगौ मा दामलाबायखो खाराबालाय जाखांबाय
र' आंबो आदसा ओंखाम जादोंमोन आरो बिमल बर'आ जोंना बिबारि नार्जारि बिमला ओंखाम जाहैदोंमोन दासो फैलायबाय मिथिंगा मोसाहारि बहा थायो नोंसोरो आदसा जों दायो बेंगालरावनो थायो आरो नोंहालाय अबाव थायो मिथिंगा मोसाहारि जोंहाथ' बेंगालरावनोसै आरो बिबारि नार्जारिया मा होनहरदों जोंना सिगाङाव मोसाफैयो मालाय सिगाङाव मोसाफैयो आदा सिगां मोसाफैदो मोसानो थिनहरदों आं दा मोसाफैसिगोन र' बियो हि बिबारि लाभ इउ बिबारिनो आदसा बिबारि नार्जारि ब्लगाव मा नुलायखो जोंना बिमला ओंखाम जानानै फैबाय दासो आंनि लाइफआव फै बिबारि आदसा गावहाबो लाइभ होगासिनो दे एकदमबारे जोंनाथ' नायनो गान दामनानै मोसाहैगासिनोसो नै नयथानिफ्राय आदसा नयथा जाखानोसैना नुसिगोन आरो बिनि लाइभखौहाय दे जोंबो नायगोन जोंहा ओंखाम जानोसै दा ओंखाम मोनबा सिफ्लेनानै जानोसै आरो बे समाव नोंनाबो ग्रोब जासिगोन लाइभआबो बे समाव जोंबो दोनथ'सिगोन आरो दसे थानानै खोथाया बिमल 5 मिनिट दंबावो आदसा 5 मिनिट दंबावो नै तात गोदाव सोराव नामा फैबाय थायो बियो बिबारि नार्जारि लोगो जादो दे गोदानफ्रा आदानि लाइभआव आदसा जोंहाथ' फुरानासोखा बिमल जोंहाय जायफोरा गोदान बिसोरो जइन जानो हागोन आरो बिबारि सना आंनि जिउआ जोंना बिमला मा होनहरखोलै नै खावब्ला मोसागासिनो मोसानो थिनबाय नालाय एकदमबारे मोसाबाय नै आं लोगो खाद्रा बिबारि सना आदसा लोगोआनो माथो नोंजोंलाय मोसाग्रा गिदिर जाबाय मालाय बादि जायाखै दाबो गिदिरानो जायाखै जोंना दंबावो एसेनो आंथ' मोजां ना नुवासै माथो मेगनानो एकदमबारे उन्दुनो ओंखारनायसो नुगासिनो आंना दे नोंसोरबो जागोन ना जोंबायदि एसे र' दे जोंबो सापर्ट होलांबाय थागोन ना एसे मोसामारबायसो आरो खोथा दा बुंखा आदसा आंनि खोथाखौ दा बुंखानो आरो मा बिमल मा फन हरखो बिबारि जोंनो मा होनहरखो एसे नंगौथ' आदा आदसा आंनि खोथाखौ दा बुंखा बाजै आदसा सोरखौ होनहरखो बिबारिखौ होनहरखो ना माखो आदा थाब साब खालाम होदो मार दे खालामना होगोन बिदि खालामदो नोङो जोंना मोननै दं दे आंनिखौबो बिबारि नार्जारि एस ब्लग आंनिखौबो थांनानै सापर्ट खालामहैबानो जाबाय बिबारिनो दा खोन्था बाजै आदसा बिबारिनो दा खिथानो माखौ खिथानो नाङा जाखो बिबा नोंखौ बाजै होनदोंरा आदसा हौवा जाखोना हिनजाव जाखो बिबारि नार्जारि ब्लगाबा आंथ' हमनो हायासै हौवासो जागोन खोमा ने हौवासो मोनदों आङो ओंखामा माबा बोखारना हैनांगौमोन दा खामजोबो
आं बारा रोङासै मोसानो होलाय नै साबसक्राइब खालामना होबाय आं बिबारि नोंनिखौ सिख्लासो बाजै साना नै आं साबसक्राइब खालामबाय दे बिबारि नोंनिखौ साबसक्राइब खालामना होबाय आं ओइ बाजै गोसोम बिबारिनो दा खोन्था होनदों ओइस ओइ आदा गुफुर गावदां आदा गुफुर गावदां नायनो मोजां हिर' नुलायदों ससमा लागायबा साबसिन नुबावगोन आदा नोंखौ बोरो आदा नोंना लाइभआ माथो दाबो सफैया नै सोमब्लिया हमबनोसैसो दाख्लै लाबोनायखौ मेदाम ओंखारदों दा नै जोंना एक्टर बाबुआ हमसिगोनलाय दायो खावब्ला ब्ला उन्दुनो ओंखारदोंलै आं हमनो बादों दिनै मैया गै मोदोमफ्रु जाहामालाय आंखौ मोनसे खेब बिखा ख्लाब ख्लाब मोनलायलायनाय स' कार्ड नुदों बाजै आरो आदा थेंक इउ फोटो खिंचो मेरे को इधर में फोटो खींचो खेबबाय आं फट' तु खिच्चे मोरे फोटो बोरै जाखो आदा बाजैया गामसा गानदों गामसा गानोलै बे गामसाबो गानलाबायो लंपेन्टबो गानखादों आरो गामसा गानदेरबावबाय बे लंपेन्ट गाननानै लंपेन्टबो गानदों इलाय लंपेन्ट बे लंपेन्ट गानबाय आरो गामसा गानदेरबावबाय संदोंमोन नालाय बेखायनो माबा गानदोंमोन आरो गामसा नङा फास्रासो फास्रा गानदों फास्रा अरे छोटा सा जिंदगी है हंस के जिया करो गामसा गानदों नामा फास्रा गानदों बयबो मिनि खुसि थानो नाजा फैलायबायलै नै जोंना बिमल बर'नि लाइभखौ नायनोसैलाय दसे ओंखाम जानोसै जोंना सिस्किलाव लाइभ होगासिनो मोनो लाइभ मोनसे थांगौबायदि गैला बिलाय लायनायना र' कमेन्टफोरखौ नायहरो हनै नायहरदोब्रा नोङो दे कमेन्टआ बोरै जाखो थाबथा मोनथारदों बाबु सिलगिपा बिके रावबो गैथ'ला नामा फुकाय नुदा बाजै आरो दानो अच्छा बेना कमेन्टआनो एकदमबारे लेट जाथारो बिमलनियाव थांनि दे बायथ' गाबोन फैगोन दे थेंक इउ दे थांथ'दो दे जोंबो बिमलनियाव थांनो नागिरदों नै थेंक इउ भिडिअआव जोबजासिम थानायनि थाखाय आरो जोंबो दोनथ'सिगोन लसनि उनाव ओंखाम जाग्रोनोसै आरो जोंबो बे लाइट मोनदाननायखौ नुहाय नोङो डेन्जार खादा नै खरलेब खथेब जाला जोब्बाय जोंना दासो मन्जुआ फैदों मन्जु जोंना नै दासो फैदों मन्जु गयारि मा ओंख्रि जाखो दालाय जोंहा दासो
फैदों रंजानानै आच्छा रंजानानै दासो फैदों ने जोंहाबो दासो नै लाइभ हगारगासिनोमोन आरो दायो ओंखाम संखांबाय जानोसै आरो जोंबो जानानै दसे मानसिफोरनि लाइभफोरखौ नायलाबायनानै उन्दुसिगोन आरो दिनैहाय एसे थाब फैनाय जादों आरो लाइभआवहाय मा ओंख्रिमोन मुनजु गयारि एकदमबारे जोंना कमेन्टआनो एकदमबारे लेट लेट फैथारो मोजांखौनो मबाइलानो माबाया आरो AR दैमारि बाजैया बेसे मोनो सेलारिखौ आच्छा गैया खमथार स्टार्टिंआवनो आंना दाबो नङाल' 10K ना क्योंकि लौट कर सिर्फ यादें आती हैं वक्त नहीं AR दैमारि नोंहालाय अबेनि AR दैमारि हंसकर जिया करो क्योंकि लौट कर सिर्फ ओंखाम जाखांबाय नामा AR दैमारि रावबो कमेन्ट खालामथारासै माथो बिदिबाथाय एकदमबारे उन्दुनो ओंखारथारो होननाय जाबाय मेगनानो एकदमबारे आलौगासिनो उदालगुरिनि जाखांबाय आच्छा उदालगुरिनि आच्छा उदालगुरिनिनो मालाय उदालगुरियाव थांनाय नांगौ र' मालाबा खनसेनो आलासि जाहैलाबायनांगौ ओरै बेरायनो थांथ'थ' ओरै हाबबोलाबायनांगौ जाखांबाय मा ओंख्रिमोन एसा दैमारि उदालगुरिनि बांसिन मानसिखौनो दैमारि मोनथारो आं टाइटेलखौहाय दैमारि ओमफ्राय मा होनो बाग्लारि आरो दैमारि उदालगुरिनि मोनथारो आङो जों गामियावबो उदालगुरिनि खारबोनाय दं आरो फै जोंहानाव बैराखन्ड जोंनिया आच्छा बैराखन्ड खोनाबाय बैराखन्डखौ आरो होमबाबो थांफेराखै बेरायहैफेराखै जायगाखौ नुहैफेराखै आरो र' मालाबा न'आव थांनाय जाबा बेरायहैजागोन आरो संगिता नार्जारि संगिता मारै खबरफोरालाय नोंसिना संगिता जोंना माबाया एकदमबारे लाइभ होगासिनो बिमल बर'आ लाइभ होगासिनो जोंना नों थांनानै नायहैनो हागोन आरो बिमल बर'नि ब्लगावहाय लाइभ होगासिनो संगिता अबेनि जाखो नोंलाय खिथाहरदो एसे मा जालायखो बियो सोर सोर दंबावो जाबाय साब्रै नायगासिनो साब्रैल'सो जायो जोंना नै बिमल बड' ब्लगा एकदमबारे डाइलग होगासिनो आरो नोंसोरबो जेन' नायहैनानै सापर्ट खालामनो हागोन नोंसोरो रावबो कमेन्ट हराबा दोनथ'नोसै नामा आंबो
आन्दाजोंनो आइ आंबो दोनथ'नोसै बिदिबा भिडिअ एसेयावनो बेसेबां जाखो 9टा जाबाय 9टा दे मिलाय फैगासिनो माने हाय होनहरगासिनो हनै संगिता नार्जारि खोनायाखै हाय होनहरदो दे हाय मोसाना देखाय माबारनो गान दामनो नै बक्सालाय दङ आंनाव बक्सा दङ नै गान दामनो खिन्थु हाय दे बोरै जाखो माथो कमेन्ट हरासै रावबो मानसिफोरनि लाइभ नायदों आंबो नै ओरै जोंना हिन्जावा ओरै लाइभआव रायज्लायगासिनो आंबो गुबुननि लाइभखौ नायदों आरो लाइभ नायगासिनो आं मानसिफोरनि सानैजों लोगो लाना मोसागोन हाबाब आं दिनै मोसाथ'ले होनखाबायब्रा होदो आं मा बाथोन थुफ्लेनोसै बाथोन थुफ्लेनोसैलाय नोङो बिदि बाथोन बुथोनखौ खिथानो नाङा ओंखायनो भिडिअ बानाय जायो नोङो बाथोन होननानै बाय बाय लाथांसै दे दिनै गुड नाइट एडभाइस हेपि निउ इयार जोङो गाबोन समफोर आरो लाइभ फैफिनलायगोन जोंनि लाइभआव फैदोलाय गाबोन समफोर दै जोङो गाबोन समफोर फैगोन गाबोन समफोर लाइभखौ नेनानै थाबानो जाबाय दिनै हरबो जाबाय लाइभ फैगोन आरो उनाव दे बाय बाय गुड नाइट लोगोफोर गाज्रि दामोनसै माबाफोर लाइभआव माबा माबि गाज्रिफोर बुंफ्लांबायबा गाज्रि भाषा बुंफ्लांबायबा निमाहा होलायदो बाय बाय गुड नाइट